पसिसाव जाहाथे बे देरहानानै खमथाव फैफिननो हायो। कास्टम बसुमतारी आदाया फिन खनसे गोख्रों बिबुंथि लाबोदों। बिथाङा बुंदों थारैनो जोङो नोजोर होयोब्ला थांनाय 5 बोसोर सिगां मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंनाय रावफोरा दिनैनि समाव मोगथां महर मोनबाय। दिनै जोङो बयबो मिथिगौ गोबां आन्दोलनखारि गोबां आन्दोलननि गेजेरजों आन्दोलननि समावहाय मानगोनां सीएम प्रमोद बर' बिथाङा बै समाव एबसुनि आफादगिरि थाबाय थानाय समाव गोबां रादाय होदोंमोन रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां खोथा होदोंमोन आरो बिथाङा बारम्बार नैबे खोथाखौ बुंदोंमोन जे बिथाङा गाव हारसिंनि सिन्था खालामो होनोब्ला बिथाङा EM GM चिफ जानायनि सिमां रुजुनानैहाय सिमांखौ लानानैहाय दिनै सोमावसाराखै। बिथाङा थारैनो रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेरेमसा हारि दानो बा आलादा रायजो सोरजिनानै होनायनि मोनसे स्ट्रं मोनसे फेट होलांदोंमोन रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। नाथाय दिनै बेफोरो मोगथां महर मोनबाय नामा? दिनै हाग्रामा महिलारि सार बुंनाया बिथाङा दिनैनि समाव सोमावसारनाया गावनि पलिटिकेल केरियारनि थाखायसो सोमावसारनाय होननाय रावफोरा दिनैनि समाव सैथो जामारबाय नामा? सैथो जामारबाय। नैबेखौहाय फिन खनसे जोंहा मानगोनां कास्टम बसुमतारी आदाया रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुंफ्रुनानै होदों आरो बिथाङा थारैनो आरो बिथाङा बुंबावदों जे दिनैनि समावहाय बिटिआर सरकारा थारैनो साख्रि थिसननायनि बेलायावहाय कमप्लिटलि जिर'। सासे थिसननो हादोंमोन होननानै बुंदों, बेबो गेस्ट हाउसनि साख्रि, बेबो सम मथे बेथन मोना बा बेथनखौनो मोना होननानै बिथाङा फोरमायदों। आरो लोगोसेनो थांनाय बावैसो समाव आं माखासे भिडिअ थांनाय साननैसो सिगां आं मोनसे भिडिअनि गेजेरजों नैबे खोथाखौ फोरमायदोंमोन जे सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड जिहेतु BTC आवहाय मोननो हादोंमोन। नैबेनि दाराय गोबां जोंनि बर'नि गेजेरावहाय बर' हारिनि गेजेराव जोंनि BTC हालामावहाय गोबाङानो साख्रि थिसनथाइ जानायखौ नों नुनो मोन्दोंमोन आरो गोबाङानो साख्रिबो मोनलांनो हादोंमोन। नैबे बेलायावहाय दिनैनि समाव CSB बर्डआ कमप्लिटलि स्क्रेप जामारबाय नामा? नाथाय बेनि अल्टारनेटिभ बिथांमोना माबायदि राहा लादों नैबेबो दिनैनि समावहाय मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। स' रायजो राजा नोंथांमोन आंहा गोबां बुंनो दङ होननानै आं सानाखै। आङो नोंथांमोननो सिदायैनो बिथांनि बुंनाय बायदि बिथांनि बुंनाय बिबुंथिखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों। गोबाङानो नुबाय, अब्लाबो फिन खनसे आरो आंनि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोननो नैबे भिडिअखौ दिन्थिनो आखायाव लादों। बेनि सिगां आरो मोनसे खौरांबाव मानगोनां जोंहा उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बुंदों जे BPF दोलोआहाय फैबाय थानाय लकसभा इलेक्शना ओरैनो गावसिनि पार्टिखौहाय फैबाय थानाय लकसभा बियाबावहाय BPF दोलोआ 1.5 लाखनि माने बांसिन भट मोननो हानाय नङा बा 1.5 लाखआवनो बिथांमोना स्टप जाना थागोन होनना बिथाङा बुंदों। आरो बुंबावदों गावनिनो खुगाजों बिथाङा जे BPF दोलोनि थांखिया 2025। माने दिनैनि समाव जोङो रोखा मोनथिनो हायो जे बिथांमोनाबो सन्देह दङ बा बिथांमोनाबो डाउट जादों दिनैनि समाव जे 2025 मायथाइयावहाय काउन्सिलखौहाय BPF दोलोआ गोहोआव फैफिननाया रोखासै नामा? अब्ला बिथाङा दिनैनि समाव मानि जाहोनाव दिनै बिथाङा मोनसे बेफोरबायदि डाउट बा कनफिउसन नुथायखौ नुनो मोन्दों? बिथांनि फारसे मानो दिनै बे सोंथिया सिखारदों जे बिथाङा मानो दिनैनि समाव BPF दोलोखौ 2024 नङा बिथांमोना 2025 खौ टारगेट खालामनानै दिनै बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ लाबाय थादों होननानै? अब्ला जोङो मोनथियो BPF दोलोआ दिनैनि समाव गोख्रोङै 2025 नि थाखाय दानिफ्रायनो थाग थियारि जानानै थाबाय नामा? थाबाय होननानै जोङो बुंनो हायो। आरो बिथाङा बुंबावदों जे BPF दोलोआवहाय सरकार गैया, खुनु मन्थ्रिबो गैया, खुनु EM GM EMबो गैया, केबिनेटबो गैया, रावबो गैया, दिल्लीयावबो गैया होननानै बिथाङा बुंदों। अब्ला सोंथिया नै सिखारो जे एख' गैयालासे रायजो राजाफोरा मानि जाहोनाव BPF दोलोआवहाय जयेन जाबाय थादों? दिनै बिथाङा सोंनाय सोंथिनि फारसे बेयावनो फिननायाबो दङ जे दिनै रायजो राजाफोरनो थारैनो सोलिबाय थानाय सरकारनि फारसे ट्रास्ट गैला, फोथायनाय गैला, जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना सरकार गैयाब्लाबो, केबिनेट गैयाब्लाबो, मिनिस्ट्रि गैयाब्लाबो जोबोद एनालाइसिस खालामनानै, स्टाडि खालामनानै, बिजिरनानै बिथांमोना दिनै रायजो राजाफोरा बुजिनो हाबाय जे BPF दोलोआ फैबाय थानाय 2025 सननि जिथु काउन्सिल इलेक्शन बेवहाय फैफिननांगौ होननानै दिनै बयबो लुबैदों आरो बेखौनो हास्थायदों। स' नैबे पिक्चारा क्लियार जानानै फैदों। आरो जियानो हक बिथाङाबो मा बुंदोंमोन बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन। स' नोंथांमोना नायलां। इलेक्शनखौ गावसोर देरहाया आरो देरहानो थाखाय गेलेयाबो। बेखौनो आं दा सोंदों रायजोफोरनाव BPFनो मानो भट होनांगौ रायजो राजाफ्रा? 2025आव जेला काउन्सिल इलेक्शन जागोन बा गभर्नमेन्टनि परिबर्तननि बाथ्रा फैयो नङा होमबा? गोसोबा रायजोफ्रा गभर्नमेन्टखौ सोलायनोबो हायो। बे समाव पार्टि सोलायो मानसिफ्रा। सोलायोबा आरो मोजां मावदोंबा सोलाया। दिनै MP इलेक्शनाव BPFआ दिनै काउन्सिलावबो गभर्नमेन्ट गैया,
EMबो गैया बिसोरनि सासेबो स्टेट गभर्नमेन्टआव मिनिस्टारबो गैया बिसोर गभर्नमेन्टजोंबो गैया आरो दिल्लीयाव कोनो मन्थ्रि गैया रायजोफ्रा एसेबां साननो रोङानो मा खारनाव BPFनो भट होनो बेयो मोनसे प्रक्सि वार UPPLनि एगेन्स्टआव माखासे मिडियाबो गेलेदों साफा सानै मिडियाबो आरो बे मिडियानि धोरोम बियो खारन मोनसे खोथा दङ जे मोनसे डिबेट आरो आर्गुमेन्टखौ इलेक्शननि आगोल आगोल लाबोनाया मिडिया गावनि धर्म मथे खालामो दा UPPLआ देरहानायनि चान्स दङखाय UPPLखौ टारगेट खालामनानै UPPLखौ दुर्बल खालामनो नाजानाय जादों नाथाय मिडियाबो मिथिगौ बयबो मिथिगौ आसामनि मानसिफ्रा BPFआ MP इलेक्शन देरहाया बिसोरनि भटआ 1.5 लाखआव थाबथागोन देरहायाबाबो UPPLखौ दुर्बल खालामनो हायोबा गेजेर गेजेर सोरखौबा देरहाहरनो हायो बिनि गेमफ्रा बाहाय जाबाय थादों आरो बेखौ बुजिलायनांगोन ओंखायनो BPFआ सार्भाइभेलनि वार खालामबाय थादों फैगौ 25आसो टारगेट हाग्रामाया गावबो मिथिगौ MP इलेक्शनखौ गावसोर देरहाया आरो देरहानो थाखाय गेलेयाबो मानसिफोरखौ बियो बुथुमदोंल'नो 25आव जाहाथे बे देरहानानै खमथाव फैफिननो हायो दा ओंखायनो मोनथामल' जादों एबसुनिफ्राय फैनानै BPF दोलोआव हाबफैबाय BPF दोलोआव हाबनाया मास मोनथामल' जादों ओंखायनो जाय जाय दिनै गोदानै हाबगोन नोंथांमोनखौ साफ्रोमखौ बरायनानै लाबाय तो जोङो दिनै BPF दोलोआव हाबदों आंल' नङा गोबां एबसुनिफ्राय बारग'नाय बिथांमोना BPF दोलोआव हाबफैबाय खारन दङ मानो होनोबा सिगाङाव हाग्रामा महिलारि सार बिथां बुङोब्ला जोङो बुजियाखैमोन हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन जे दानि प्रमोद बर'जों जाय जाय समान समान संग्राम खालामफानाय प्रमोद बर'आ बर' रायजो राजानि थाखाय खालामाखै बे शिब जानो थाखायसो आन्दलन खालामगासिनो दं होननानै अब्ला बिदि बुङोब्ला जों बिराद गोसोआव नाङो हाग्रामा सारखौ दुखु मोनो दिनै हाग्रामा सार बुंनायानो जाफैबायना जे बे मानसिया माब्लाबाबो बर' रायजो राजानि जानानै आन्दलन खालामा बे ओनसोलनि जानानै आन्दलन खालामा बे शिब जानोसो आन्दलन खालामदों होननानै अब्ला प्रमोद बर'आ बुंदोंमोन गाव माब्लाबाबो इलेक्शन गेलेयानो एमएलए मन्थ्रि जानाया प्रमोद बर'नि थांखि नङानो प्रमोद बर'आ बुंदोंमोन जेब्ला आन्दलना जोबगोन गावनि डायरियाव फुल स्टप होनानै गाव सेवरागुरियाव रायजो जाहैगोन होनदों दा आन्दलनानो जोबखो ना सेवरागुरियाव रायजो जाहैखो बिथाङा शिबसो जाबाय नंगौना नङा दा प्रमोद बर'निया सैथो जाखो ना हाग्रामा महिलारि सार बुंनाया सैथो जाखो दिनै नङा बियो गावनि सार्थ अकल शिब जानो थाखाय प्रमोद बर'आ बर' रायजो राजानि थाखाय नङा बे चुक्तिया अकल गाव शिब जानो थाखाय मानो होनोब्ला बिथांमोना गोजोन फैबाय होनदों गोजोन फैबाय BTCनि ना फरायसाफोरा गोजोन दङ ना सागानगिरि बिथांमोना संग्रामि बिथांमोना गोजोन दङ ना कन्ट्रेक्टरफोरा ना BTCनि बिभिन्न हाग्रामा सार बुंनायानो 5 बोसोर सिगां जों बुजियासै एसे बुजिबाय 5 बोसोर सिगां बुजिबायबा हाग्रामा सार बुंनाया 5 बोसोर सिगांनो बुंदोंमोन दा ओंखायनो दिनै सेंग्रा सिख्लाफोरा गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा BPF दोलोआव हाबनो थाखाय ट्रेफिक जाम ना हाग्रामा सारा डेट होनो हायो ना खाम्फा सारा डेट होनो हायो गोबां लोब लोब सेंग्रा सिख्ला आफादनि पलिटिकेल पार्टिनि नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा प्रमोद बर'जों थाग्रा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बारग' गाहाय नेहाथारि UPPLनि जितेन मोसाहारि होननाय बिथाङा UPPLखौ गारनानै BPFआव हाबफैबाय पावाराव UPPL दङ नाथाय BPFआवसो हाबफैदों मानोना हाग्रामा सार खाम्फा सार बिथांमोना बुंदों प्रमोद बर' हाताव BTC बाचाव प्रमोद बर'खौ जेरैखि जाया बोख्लायनो नांगोन BTCखौ बासायनो नांगोन खारन दङ बाव खारन दङ मानो होनोब्ला गोबां जोंहा BTCआ मोनसे एसां गिदिर एचिभमेन्ट बे एचिभमेन्टखौ बिथांमोना सेस खालामनो थांगासिनो दङ दा ओंखायनो बाव नोंजों आंजों आखाइजों आखाइ हमलायनानै जेरैखि जाया जोङो BTCखौ बासायनो नांगोन आरो बे BTCखौ बासायनो हायाब्ला फैबाय थानाय जोंनि नेक्स्ट जेनेरेशना बिराद खस्थ'आव मोनगोन आं फिसा एग्जाम्पल होनि दैदेनगिरि सायख'योब्ला बिराद मोजां सायख'नो नांगौ दैदेनगिरि मोजां जायोब्ला हादरा मोजां जागोन हादरा मोजां जायोब्ला
बे हादोर सिंनि रायजो राजाया मोजाङै रायजो मोनजागोन आं एफसुआव गोलाव सम इडुकेसन सेक्रेटारि दंमोन 6 बोसोर प्रमोद बर'जों आं इडुकेसन सेक्रेटारि जादों खाम्फा बरगयारि सारा डिपुटि चिफ जादों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ नायदों 2005 निफ्राय 2020 सिम बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोबां एग्जाम जायो सोरबा गावबा गावनि मेरिट बेसिसआव गुवाहाटी शिलं दिल्लीयाव फरायनो मोन्दों देग्लाय 2023 मायथाइयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जाय BA पास जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अनगायै गुबुनाव एडमिसन मोनाखै खारना जाहैबाय रिजाल्टआ लेट जादों दैदेनगिरि मोजां जायोब्ला एडुकेसन इन्स्टिट्युसनफ्राबो मोजां जागोन मिथिबाय देग्लायल' फार्स्ट टाइम जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव जाय ग्रेजुवेट जादों रिजाल्ट लेट जानायनि थाखाय दिल्लीयाव एडमिसन लानो थांदोंब्लाबो गिदिंनानै फैफिननो गोनां जादों शिलंआव एडमिसन लानो थांदों निहुआव गिदिंनानै फैफिननो गोनां जादों गुवाहाटी इउनिभार्सिटियाव देग्लाय एडमिसन मोनाखै मानो बड'लेण्ड इउनिभार्सिटि रिजाल्टआ लेट जादों BTCनि एडुकेसन डिपार्टमेन्टखौ सोर नायो आदा प्रमोदआ नायो नङा होमबा गावसोर बुङो एडुकेसनाव बिराद मावदों होननानै मानो दिनै दैदेनगिरि भुलनि थाखाय जोंनि 25,000 BTCनि फरायसाफ्रा बोसोरसे नेथ'नो गोनां जाबाय बिनि दायखौ सोर लागोन दैदेनगिरिफ्रा लानो नांगोन नङा होमबा आरो बे सैथो ओंखायनो प्रमोद बर' आदाया आवगाय एफसुआव थानाय समाव जि बाथ्रा बुंदोंमोन BTCआव फैनानै दा शिफ्ट जानानै टटेलि चेन्ज हारिनि दुखु दाहाखौ बे मिन्थिला ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनाय बेनाव जेबो एजेन्डा गैया बिथांमोना खालि 17 बोसोरनिल' एजेन्डा दं बिथांमोननि डायरियाव नायोब्ला 17 बोसोरल' लिरनाय मोनगोन गावसोर फैबाय थानाय समाव मा मावगोन बे जेबो एजेन्डा गैया So रायजो राजा नोंथांमोन खोनाबाय नोंथांमोना बिथांमोननि बिबुंथिखौ सोर माबायदिहाय बुंनाय मा बुङामोन एन्ड स' बेखौ जोङो फैबाय थानाय समफोराव बेनि पिक्चारखौहाय रोखा मोनथिसिगोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ नैबेसेनोसै आरो फिन खनसे नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय सम फैलायबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम टिल देन स्टे टिउन बाय